Keren. Keren ada betul. Ada itina hurlai fazang. Huni ibrik sebai biha. Saya mari minda. Fazang nang khanaiखौ मा साइजसिन जागोन आर्मिनि ना पुलिसनि ना एक्टरनि ना डाकुनि दे मोनसे खिथा मानिसिन जागोन हा पुलिसनि माथो सुपारमेन सुपारमेनाबा माबायदि लायो सुपारमेन मिथिना Say panas aja bay, pesing lihat ya. Moजां मोनदों ना फोजों सुपारमेन बायदि नुबायलै फोजोंखौ वाह सुपारमेन जाबाय मेगन बिनिया खोमाया दलद थाना हो दाउदै bak Razani khanai sinbayle khanai sinnaini ma hogle razana khanai sinnaini ma ga kosage ini जा खनसे सुपारमेन होनबासो उनथिंखौबो नुगोनलाय सुपारमेना रोंबायलै रोंबाय गाबनाय लोगो हाय दे गारि खारदों नोंखराव गारि बुम बुम दे गारि खारदों Ikan dah ini. Aide, gorai baयदि जिक्रा हरोब्रा हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथां बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जों सानैया मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों आरोना ओमफ्राय बे दिनैनि भिडिअआनो जागोन जानायनि भिडिअ जोंहा लिसु बिफां दङ आरो फिथाइयानो मोनगुजोब्बाय सिरिलायलांबाय ओमफ्राय दा थाइसे थाइनै दंबावो थाइसेबो जास्रायाखै आङो थांनाय बोसोरावथ' थाइसेबो जायाखैमोन ओमफ्राय दिनैहाय एसे जानो नागिरदों बोसोरनि फिथाइखौ इदिनो थाइसेबाबो जाथारनांगौ होननानै बुङो मानसिफोरा बाथ्रायाथ' बेसेबां सैथो मिथिला जायाबालाय मानोथो थायदों फिथाइयालाय जानांगोनानो ओमफ्राय दा देग्लाय जानो नागिरदों आरोना एसे खाजि खालामनानै जानोसै बेखौनो ओमफ्राय एसे ब्लग भिडिअ लालांसै जायफोरा जोंनि बे ब्लगखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय मोनसे खोथा दिनैथ' 5 जुन जाबाय नालाय 5 जुनावहाय दिनै इउटुबारफोरनि मिटआप दंमोन नालाय माबायावहाय रङियायाव आं बेखौ दाखालिनो मोनसे भिडिअ बानायदोंमोन थांनो हाला होननानै ओमफ्राय सोरबा थांजानो लुगैदोंमोन ओमफ्राय आंबो रिप्लाय हरफिनदोंमोन ट्राइ खालामगोन होननानै ओमफ्राय थांनोबोलाय बिराद गोसोमोन आरोना दा आंथ' मिटिंखौल'सो खोन्थादों जोंनि ग्रुपनि मिटिं थाखाय थांनो हाला होननानै खोन्थादोंमोन ओमफ्राय माबायानो मा होनगोन जाब जाहैबाय आरोना थांनो हायिनि मा होनगोन उसुबिदायानो बिराद जाब जाहैबाय जाहोनानो जाब जाहैबाय
आलासिबो फैनानै होबाय आरो मुथुमोनाबो गावसोरनि मिटिं जाना होबाय बे दिनैनि 5 जुनावनो ओमफ्राय आरो गारियाबो गैया जोंहा बिबोनाङा लांदो बिदिनो बायदिसिना उसुबिदानि थाखायनो ट्राइ खालामब्लाबो आङो थांनो हायासै आरोना ओमफ्राय जायफोरा आंखौ थांजानो लुगैदोंमोन बिनि थाखाय सरि नोंथांमोननि बुंनाय बायदियै जायासै आरो नेक्स्ट टाइम बेबायदि जाबावबा थांसिगोन आरोना ओमफ्राय दायो जोङो लिसु जानायखौ जागायलांसै ना दिनै 5 जुन दिनै 5 जुन होननाय खोनाबाय दिनै 5 जुन आरो मा दंबावो 5 जुन बिफां गायनाय नै बेयावहाय दाबोरसे हाननानै लायनोसै दान्दायानो दंखायोमोन मोनसे उइले गाहायावनो दोङो फिथाइखौ देखायलाय फिथाइखौ बैयाव थ्रोबसो जागोन नै जोङो लिसु फिथाइखौ हाननानै बेसेबांसिबां मोनबाय जाग्रायानो बारा गैखाया नालाय सानैल'सो मुथु आरो आं बिनिखायनो बांद्राय हाननाय जायासै बाल्थिङावनो ज्राव लखबदो सादब्रा जोंनिथिंजाय कारेन्टआ दाखालिनिफ्रायनो गैया आरो सानथाम जाबाय दिनैजों ओमफ्राय जोंहा गोजौआव दैयानो गैला फिल्टाराव खावनासो बाहायनांगासिनो आरो दैखर थाखानायखायसो नङाबाथ' जारला जाथारबायमोन मा जादोंथाय कारेन्टआ सानथाम जाबाय कारेन्ट गैया अखा हाबाय थानानै नै जोंहानि फुला बोरैबा जाजोब्बाय अखा बोथोरबाथाय बारा मोजां जाया ओमफ्राय नै जोङो लिसुखौ बेयावहाय जागोन जानायनि सिगांनो जोङो माबा एसे जायगाखौ रेडि खालामनानै लादों आरोना मुथुजों आंजों जागोन ओमफ्राय फानलु संख्रि थाव होनानै जागोन नालाय जोङो आङो दायो बानलुफोरखौ सावनानै लायग्रोनि र' फानलुआबो गेद्रायसो जाबाय नामाथाय सानैल'आवनो बांद्राय जाना लाबाबो उदैफोरानो आलुसोयोना बेलाय फानलुआ बारा आलुआ नुनाया आयु संख्रिया जि बारा जाखाबाय नामाथाय नै फानलुखौ आङो बेबायदि देनानै लाबाय ओमफ्राय दाना जोङो थांनाय बोसोरावहाय एसे बेलेग रोखोमनि जादोंमोन आरोना लिसुखौ ओमफ्राय देग्लाय एसे बेलेग रोखोमनि जानो सानबाय जोङो डाइरेक्ट जिरनानै बेयावहाय लगाय लगाय जासिगोन आरो एबार थांनाय बोसोरावलाय खाजि खालामनानै जादोंमोन सामब्राम गुफुर आरो फालु सावनायल'सो मिटिङाव थांनांगौलै जलदि जानानै टेन्टायाव दोनबा दोनदो बेखौ माथो नुनाय नङा खाथियाव मोनसे लानांगौमोन लिसु फिथाइखौ खाजि खालामनानैसो जानो गोसोमोन आरो ओमफ्राय टाइमाबो एसे सर्ट जाबाय खाजि खालामनानै जाबा गोबाव लागोन नालाय आङो दाखालिनो खोन्थाखादोंमोन दिनै 5 जुनावहाय जोंहा ग्रुपनि मिटिं दङ होननानै खोन्थाखादोंमोन ओमफ्राय दा ग्रुपनि मिटिं थांनो थाखाय टाइमा जाबोहांबाय जोंना बेलासि जायो नालाय बेलासे 3:30टासोनिफ्राय जायो दाथ' 3टायानो जाबाय बेनिखायनो आङो माबाखौ लिसुखौ खाजि खालामालासिनो जलि जलिनो जिरनाय हैनो जानोसै आरोना जोङो बेयावहाय नै बानलु रि देनानै लाखाबाय ओमफ्राय बे जिरनायखौनो डाइरेक्ट लगाय लगाय जासिगोन आरो खाजि खालामनानै जाबालाय बांसिन गोथाव जायो आरोना आं जिरना होग्रा मुथुआ जाग्रा नायलाय गोथाव न' जाना नायनोसै गोथावानो जोबोद गोथाव जाजानो बारा जाजानाय नङालै बाबा बेलासि जाबायना लोमजागोन
लोमजागोन होनना सानना जाखाबाथ' लोमजानायानो जायो ओंखायनो लोमजाया होनना सानना जानांगौ न' लोगोफोर लोमजायाखै नालाय ओमफ्रायो आंथ' दहाय मोनसे ब्लग हगारदोंमोन नालाय मामोनलाय टाइटेला बावगारफ्लांबाय टाइटेलनि नामखौ जेखि जाया मोनसे ब्लग हगारदोंमोन ना आं दहाय मोखाङाव माबा फुनलायलायनायनि हालदै फुनलायलायनायनि ओमफ्राय बेयाव सोरबा सानैसोआ सोंहरदोंमोन आरो ना मा लगायदों होननानै ओमफ्राय सोरबा पेकेटनिखौ मिथियाखै होननानै बुंदोंमोन पेकेटनिया बेसन लोगोफोर बेसन ओमफ्राय बै माबानिया खेमानिया हानि आरोना ओमफ्रायो हालदै हानि बेसन बे मोनथामानो आङो बेनि भिडिअ सिगाङावनो खालामखाबायमोन दि बेनिखायनो एसेबां मोजां रोखोमै देखायनाय जायाखै आरोना बेलेगफोरा सिगाङाव नुखाबायदां साननानैनो मोजां रोखोमै देखायाखै बेखौ लगायनानै मोखाङाव लाबा मोखांखौ बिराद मोजां मोनो गुरै मोनो आरो एसे गुफुर साफा जानाय बायदिबो मोनो आरो आङो नोंथांमोनाबो लानानै नायबा लानानै नायनो हागोन आरो गगा मोनखांलायदो गुसु जानायावनो आङो लिसु फिथाइखौ देग्लायनि बोसोराव दिनैनो फार्स्ट जादों ओमफ्राय दिनैनो लास्ट जागोन आरोना बे फिथाइखौ आङो बारा जानो हाया मालाबा समाव बोरैबा लोमजाहां मोनथारो आरो बोरैबा देहाफोरा लोमजाज्रोम जाबाय थादोबाथ' बे फिथाइखौ जाखास्रानाङा आरोना आङो खनसे बबेबा समाव आरो लोमजाहां जाबाय थादोंमोन जानो लुगैनानै जाना लाबाय ओमफ्राय जि लोमजाखानाय आङो बिनिफ्रायनो माय जानो गिनाय मोनो आरो बे फिथाइखौ आंल' नङा आंनि अनगायैबो सोरबाबो बेबायदिनो जादोंनो लोमजाहां मोननायाव जाना लानानै लोमजानाय जादों आरो बारा जाजाया आरोना जाबाबाबो ओमफ्राय बोसोरनि फिथाइ हिसाबै बोसोराव खेबसे जाजायो आरोना नोंलायखौ लोमजोबलायनो माथो जानानै नै बे सानसेबां थाबावबाय लोगोफोर जाजोबनो हायासै जोङो थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा 6 7 8 9 10 11 12 13ता थाबाय आरोना जाजोबनो हायासै ओमफ्राय जोंना भिडिअ'आ दिनैनिया बेखिनियानोमोन जायफोरा जोंनि बे भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि जोंनि भिडिअ'खौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक खालामनानै हो कमेन्ट खालाम सोरबाफोर मायाबाफोर कमेन्टफोर खालामनो गोसोब्ला कमेन्ट खालाम मायाबाफोर कुइसन खालामनो गोसोब्ला खालामहर ओमफ्राय दायो आङो ग्रुपनि मिटिङाव थांनायनि टाइम जाबाय नालाय दायो आङो ग्रुपनि मिटिङावहाय थांबाय थानोसै आरोना माबाखौ दिया मा जादों मा जादों हट आंबो हट मा जादों हानलाय हान रोङा नों जानोल' रोङोना हा सुजिदा मालायसाय लाथ'दोंमोन आरामनो बोखां दे लानानै बोखांनायब्रा Mola. Ayo, dergen no biar deh. Nah, mana kum suleh gelang. Iya, ram suruh-suruh. Tenor pince. Der nani tade nang lang pinang go